जोंनो जों जतनो सायमानो टिप्रासाने कामी कामी थाइ थायो ताबुकनि हाइ जरावो जों तैरकनि बियाल लाहारनि बियाल कारेन्टनि बियाल अब हाइखेनो जों दिनो अर सुबैनो रुवाजा कामी थानानि लाहारो अम हाइखे अ कामिनि लुखरक बेलाइखेनो कदकमा जरा रमै जों जाल आसाय माने बागै दिने बर अर लाहारो कासना नांखा नरक नंगुइ मांखाना अर फुं सातटानि सिमे बर लाहार दिने कासलाय माने दिने अब हाइखेनो दिने अ लाहारो यां थां फाइ खायनाने गारि रक बहायनो यां बा यां लाइसुमा यां टंखा कुनो रकम खायै ताबुकनि हाइ जरावो तै किसिसा ओ नालानि तै जों जतनो सायमानो हासुगो टंनाय रक बोसोक तैनि बागै जों जाला साय अब हाइखे कुनो रकम तै किसिसा मान लायै अर प्राय 100-200 परिबार फेमिली अब हाइखे अर बरक टंलाय जामाने किसिसा तै कुनो रकम खलायै नोंलाय टं माने हार पेक हाइ तै नरक नुगै मांखाना तासिंगो जों फुनुगान नरक न आबुनि बिसिंगो से ताइ अर लाहार सनामनाय र आ बरकनि तै किसा जे जरै थां माने आ तैनो बरक लाहार सनामतानि बन्द खलाय रे माने जारै तिनि अ कामिनि 100-200 फेमिली रक तै माने यानि बागै तिनि बर लाहारो कासना नांखान सेखर नायतंले कुबिकक टिभि पुलानि सुइ पाइथक जरा नरक बर थानानि फाय माने उल्टासरा बरनि फाय माने मामा मिजोराम उल्टासरानि बर थानानि नरक असम ब्रु सभा असेंबली थानाय त्रिपुराबो फाय माने बियांनि फाय माने मिजोरामनि नोंका मामा नरक तिनि अर फायै बुसुक जरानि सिमि नर अर बथागे माटंखा किसा सागरनि 2 घन्टा तै संथानांना 2 घन्टा नोंके नरक तिनि सापुं दावर बथागे टंना नांनो ताम वानसुक तिनि टंमा निख्रुइ एथा प्रब्लेम नरक खनाय जामन थावरनि लोकर लाहारजों कासुलेमन ताम कारनि कासुका नरक अबस बुसि जामन खाना बर तामनि बागै लाहारनो कासुना ना हा तुसुं मदे सिंके ब्राउनि बागान दक्ता नुकसान बल हाइवे लामा ताया मनता तेवो ब्रोके कम्पोजिट माया अबना ब्रोके डिमांड खे लाहार कासना जों माबि जोंनि लामानि बागै जोंनि लामा दानरखा बक्सुना रांनि सागा रां बरया माने सारा फल जाग्रबर सारा थांगा माइ खुखाय माने माइ गानांगौ दानि बाराखा बक गायनो तसिल न आरो ताबारि सिदि जों रसिना नंग रां नंग दाबिर जों राहिनो जों तला हारुं दङ हार साराय थांगा इंगाय जों बाके हारुं गाय जाना जोंनो काबा खायरन नांनाय जों तलाखौ दिनि जे दाबिर जों रन नांनाय जों आयका इरनि याकाय जों जे पुरन सातन सिमा सं माने जों अगमा करे दङ जों दाबो जों तय नुनो तय हामिया अब तय जों मानुंगो हा थांगो एसे हा थांगो थागा इंगाय जों दाबो बासार कालाय फेनो जों लामा हामने लामा करय जों माबानो बायतङो जों आखि कयटानि सिमे नर अर तिनि लाहार आसले माने सातटानि जिमा सं माने तिनि नर हालपुरा दा आसुलायने याखबा ननि बहुतै सल्युशन नाय नर आसंनाय जों एसडीएम फायकाय इ लामानि इन्जिनियर फायकाय जों तंनाय जों नाय माने इंगे ताबुक तामनाय नर प्रशासननि थानि तामनाय नर जिनि जागा हाकालै मेन अबन काल बानाय मारनाय जिनि सारा थामन अबन रां मारनाय जिनि हा थामानि जिनि पाइप सारा थांगो रबर सारा थांगो हुगो माइ काय मेन माइबो तांखाय बारका आइफाले हिनो रनाय नगार हाताबार दि हानि जों बारिया बंद हातरका ताबो कोनो खबर कर हिंगाय दिरे फजन बिजि बग्रां न ताबुको ताबो रे हिंगाय बकुनो खबर कर हिंगाय जों अबन बाय दङ जों आसके सासति गे प्रशासन नेके बफाय दानाय फिका नर कब्र कक सालाय रनाय हिनो न हारसिदि हातारसिदि दाबि ताखाय हिंगाय जों दाबि खाय तंगाय ताबो कोन खुश खबर कर हिंगाय बकुनो पाता कर हिंगाय ताबो ररि बसे हिंगाय बक अमो थाइबो जागा मामी म सुबिनो रजा पारा नर टांगे तिनि अर कलार दैलाय याखबा अर बुफां र खिगलाय नर अला हार आसुगै नर लामा कासना नां जों दिनै हलाय तलागो जों उ बलंति फाय तैसा संसरन्ति मानंगो एरपर इ राबार बागान तंग माने जे अर्धेक थांनायनि सागो बकदो एरपर अर्धेक थांनायनि सामन तुइ लाइन थानायनि सामन तुइ लाइन बाटे आर तो फालु कले झातला तो तैसा पलंग हा हारमबो सुइहा हा हारम खाय सामया जों तैबो मानैया तैबो उसा सब सांगो रिबाय माने रिबाय सागिय जों तै मानंगो हारमबो खाय मासाया ताबो वाटी फेले हार तो आर सुख जने आगे तो वाटी फे माने थांजा हा अर्धेक आरो तावाटी फेले आरो थानाय राबा बागान मजो तो पैहा मारानिया अर्धेक तो साम साव बिसि थायना राबा बागान अर्धेक थानायनि साव ताबो काबां फालु खले जावे आरो जों इमबो लामा जों बलानि फेले मुति फाय कासावो तै माने बलं मुन्नानि फेलेबो मुति कासै फायो लामाबो हालुइ बार हा जों कासामाया ताबो हासका सका तैसे जों तावै ना माखासे फेमानि आफै माने सुकमै माफायो हासका
प्रशासन लेभेल नि केबो नरबाय फायो अ जों गानो ते एफौ दा साफैनि दं एमएलए बागै वासा फेले फेजा एमएलए फायनाय फेजाक सिनि पाराबो फायो दैरंनाय फेजा अबस्था आरो जतनाय जा बुबाय फिनले कुनले साइकेलया एकबार फाय माने आर फाय जाया नरनै जखन अ लाहार सामजा खर नरबाय अ लाहार सामनाय आरनि तांफां रक नरबाय पगलाम दा सालायगा कक सामानि तो बग्रोनाय हिनि साव माने इमन आर नक दाबि दाखायदि जों मने दाबि न नंगरो नाय न आरो इमन ता आर गायदि नि साव जों बखरनि सिमे अ लाहार सामजाक माने इमो बिसि बिसु काका दुइ बोसोर काका ताबु नंनि जे जिंगा लाथे माने नंनि राबार बागान रक तांदक माने नंनि दै रकनि प्रब्लेम न तुयै नरबाय खरक साफान अरनि सामुं तांनाय तां बेदेकनि तां खावफ्रा खरक साफान कक साफानि करि जा नि कक साबायने कर कायसा साबाया नरक ताबुक तामुनाय तिनि आबुनु तुयै जों तैबो गाम खाय मानि नांनाय जों तैरिनि नांनाय एबार सिनि राबाग बागान हा थामानि बनो जों हा मुथुनि नांनाय हारमो थामानिबो हारमनि हा थामानि जे बनोबो जों बन्द खायनि नांनाय इ जागानि रां इमोनबो बन्द खायनि नांनाय कयटानि सिमे आसुलायमोन बाय जों फुंनि 7टानि जिमोन आसं मानि तिनि बुसुक जराति नर अर आसुलायो नर अब कासुलाय दं डीएम रक फायासा इ लामानि गरजा रक फायासा जों सापलुं नैरो दंना हरबं थं हरबो जों दं नायरो अमा बो बिधान सभा बाय जाबाय 48 करम सारा बकरो बाय खजाक मनो मनो थायबो कामी सुबुन्नर गजापारा निनि सिमा बाय अनि बुं मनि कात्रिपारा